गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनै भिडिअ'आ आंखौ आं सिगाङावनो क्षमा बियो दे, गय नङाबा आं थानो हाया। जाय हक दाखालि मा जादों, बिथां प्रकाशखौ आं मोननाय भिडिअ खालामनाय जादों। बे आंनिख्रुइ गोरों, लेखायाव गोरों खिन्थु बैसोआव गोरलै। ओमफ्राय बिथांनि हारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय, बै समाव जानाय जाथाय ओमफ्राय दा जायाखै, दा जानाय जाथाय बै समाव जायाखै। नैबे कारेन्ट सिचुवेसनावहाय जेबो जायाखै। बुथारनाय गैया, खावनाय गैया, मार्डार गैया, किडनेपिं माबा माबि गैया। मोजां मोनदों, जों बिदिखौ लुबैयो। ओमफ्राय बिथांनि सायाव आंहा भिडिअ खालामनांगौबो दिनैनिफ्राय गैया। आरो बिथांबायदि जोंनि बर'नि गेजेराव बिथांबायदि गोरों गोरा रावबो मानसि गैया। प्रकाशआ दे बेसेबां गोथौनि ना, आं बेखौ जों सिनायनो बर' रायजो राजाफ्रा बाखि गैया। लेखायाव गोरों, बिथाङा प्रेक्टिकेल गैया। थिउरिया गोरलै, प्रेक्टिकेला बिराद गोरा। नोंथांमोना स्कुल बा नोंथांमोना कलेजाव, गोबां कलेजाव हाबबोनानै मोनथिदों प्रकाश फंबाय, मोनदों। थिउरि आरो प्रेक्टिकेल ना, बे मोननै सोदोबा आलादा आलादा। थिउरिया अनलि खुगाजोंल' फेथ्र बुंलांबाय थानानै फोजोबहैनो हायो। इदि गायोब्ला गय गायोब्ला खनबेसे खय बोसोर नेनांगौ, जावगायजेननायनिफ्राय गायस्लायनांगौ, गायस्लायनायाव बेसेबां मा, बिनि प्रेक्टिकेला एसे थान गोरा। जोंनिया गोबाङानो जेननानै थायो, प्रेक्टिकेलाव जेननानै थालांजोबो, थिउरियाव जेना। मिथिबाय? जोङो प्रेक्टिकेलाव जेना, मालाबाबो जेननायखौ जों लाया आरो जेननायबो नङा। जाय हक प्रकाश ब्रादार, फंबाय, आं नोंनाव क्षमा बियो। दाखालि जिहेतु नोंनि सायाव आं भिडिअ खालामबाय, नोंथाङा आंनिख्रुइ गोरोंसिनबो, लेखायाव गोरों, साननो हनो गोरों। नोंनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैला। नोंथाङा बबे पार्टिखौ सापर्ट खालामो, नोंथांनि बाथ्राया पलिटिक्सआव थाङो। ओमफ्राय गोबां बाथ्रा जों मोनथियो, थेवबो नोंखौ जों बुङा। एजे बर' फिसा, नोंबो बर' फिसा। जों बर' होननानै बुङोबा खिन्थु हाजार आंखौ गाज्रि बुं, बे आंनि थाखाय आंनि मानसि सानो आङो। सोरबाया मा सानो बे आलादा बाथ्रा। जों गोबां इउटिउबारफ्रा गावजों गाव सोंखारिलायलायो, नांलायलायो, खिन्थु मोखांजों मोखां लोगो मोनलायोब्ला रायलायलाया दै। आंनाव बि गैया, आंनाव बि गैया। माने एज ए जाथि ना, एज ए जोङो हारिनि खोथा सानो। नोंबो सानो, नोंबो बुङो, नोंबो रायलायो, नोंबो खोथाखौ बुङो। दा जाय हक फंबाय प्रकाशनिसिम आङो मोनसेल' नोंनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैला आरो नोंखौ आंहा जेबो बुङाबो मालाबो। रायलाया नोंनि बाथ्रा, लोगो मोनबा नोंखौ फंबाय प्रकाश होननानै आं रायदावगोन नोंखौ। जाय हक नोंखौबो आङो बेसेबां गोथौनि ना, बे खननै भिडिअ खालामनायाव कयेकथा मायाव आं नोंखौ सिनायदों आरो मोनथिदों बेसेबां गोथौनि ना। आं भिडिअखौ दिनै प्रकाशनि बारै दिनैनिफ्राय खालामला, बास बेल'नो। दाना फैफिनदो प्रानजित बसुमतारी। बिथां प्रानजितआ दिनै मा अबस्थायाव जानानै दं। बिथाङा दाखालि, बिनि फंबाया प्रानजित बसुमतारी, बेयो बाजाराव थांदोंमोन। ओमफ्राय अमा लाबोनाय, अमा बेदर लाबोदों दे बियो। ओमफ्राय अमा बेदर लाबोनानै न'आव बिमानो हैदों। हैनायखौथ' आं भिडिअ खालामासै, आंबो खालामाखै। बिनि फंबाया आंनो भिडिअ खालामनानै हरदों। दखानाव साहा बिना लोंनाय मानाय बेफोर आरोखि। नुनानै आं दुखु मोनदों। जोंनि हालादा जुदि बिदि जानांगौबा, जों जुदि हारिनि बाथ्रा, हारिखौ NDFB आफादाव जुदि हाबामोनबा, बै सुबुङा, बै प्रानजितआ बेफोरबायदि फाग्ला जानांनाय नङामोन होननानै आं सानो। हारिनि खामानिखौ जुदि मावामोनबा, बा बर' हारिनि थाखाय बियो माबा मोनसे पुलिसजों हमजायामोनबा, दिनै बियो फाग्ला जानांनाय नङा होननानै आं सानोमोन। नाथाय दिनैहाय बर' हारिनि खामानि मावनानै दिनै बियो फार्स्ट टाइम गोबाङानो दिनै बियो BPFनि समाव हमजादोंमोन। पलिटिक्सआवसो लांनो नागिरो प्रानजित बसुमतारीखौ।
नाथाय बेखौ पलिटिक्सआव लांलायनानै जेबो लाब गैया बे मानि थाखाय फाग्ला जादों आं दा आवगोलनि समावबो बुंदों फाग्ला जागोन जोंनि सेंग्राफ्रा होननानै थारैनो दा जानानैबो दङ आरो खोनानोबो मोनबावदों आरो मा सेन्ट्रेल जेलाव माबा अन्थाइ बुथुमनानै जमा खालामनानै दोनो अन्थाइ फिसाफोरखौ बोनथुमनानै जमा दोनो प्लास्टिकनो माबा माबि बेफोरबायदि लेथ्रा मैलाफोरखौ बुथुमग्रा खनथुमग्रासो जानानै दङ बायदिसिना गोब्रामग्रा जाबाय होननानै खोनानो मोनदों थारैनो जुदि बियो जोंनि NDFBनि सेंग्राफ्रा जुदि थारैनो जुदि बिदि जामारना दङबा जों बिनिख्रुइ देरसिन दुखुनांथावना आरो जेबो गैया होननानै आं सानो हारिनि थाखाय मावबाय दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबाय बेफोरखौ नागारनानै दिनैसिमबो जे सेक्रिफाइस खालामगासिनो दङ जोंसो मोजाङै दं जोंसो दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारबायनानै बायदिसिना खोथा बुंबाय बायनानै मोजाङै दङ नाथाय बै जेलाव थाग्राफ्रा बिसोर मा अबस्थायाव दं जों बिसोरनि बारै जों दान्दिसे सम साननांगोन सावरायलायनांगोन बे खोथाखौसो आं सानो खिन्थु जोंनि दिनैनि दिनावहाय जों मा सावरायलायो पलिटिसियानफोरा दानि पलिटिसियानफोरा मा गाद्दि आरो पावार सोरबा BPF ब्लाबो पावारखौल' लुबैयो आरो UPPL to UPPL बिसोरबो गाद्दिखौल' लुबैयो खिन्थु हारिनि बाथ्रा बिराद बुङो बिसोरो सोरबा BPF आबो बुंगोन सोरबा UPPL आबो बुंगोन सोरबा कंग्रेसआबो बुंगोन सोरबा BJP आबो बुंगोन हारिनि बाथ्रा BJP आव जायफोर बर'फोरा हाबदों बर' हारिनि नांनायनि खोथा बुंगोन खिन्थु बिसोरो प्रेक्टिकेल गैया अनलि थिउरिल' बुंनोल' हायो मावनो मालाबाबो हाफेरा बेफोरबायदि थ' लोगोफोर आं दिनैहाय जेलनि बाथ्रा ओमफ्राय प्रकाश बिथां फंबायनि बाथ्रा एसे बुंबाय जोबथारनायाव आं बेखौल' बुंगोन प्रकाशनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनांगौ आंहा जेबो गैया बिजों आङो बुंबाय थायोबा नांलायबाय थायोबा जाम्बासो जागोन खिन्थु बेनोल' प्रकाशआ बेसेबां गोथौनि ना बेखौ अफ्रिया सिनायनो बुजिनो बाखि गैला थ' लोगोफोर भिडिअ जुदि आं माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारि